मोनफेराखै सिख्लाफोरनि खावलायाव गुस्थिखौनो फोनांनो मोनाखै दिनैबा हले फेस्टिभेलखा खुदुमनाय दिनै खुदुमनोसै दिनैथ' दायबो गैखाया दां खुदुमबाबो सोरखौ मोनगोन आं सोरखौ मोनगोन खुदुमनो आच्छा अमा राजामोननि गार्लफ्रेन्ड नार्जि बिदामोननि गार्लफ्रेन्डखौनो खुदुमहैनि आं मालाय दहायनिफ्राय नायगासिनो आं बेरेजों जोजानाय बायदि मोखां बुनानै दं मा जादों मा बुंनोब्रा गोसोनि बेराम जादों लोगोसे भेलेन्टाइननि बेराम जादों आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो जादों होनबा ब्रा गाबोनथ' भेलेन्टाइन दे सिख्ला सासेबो गैजा रोङा जुदि समाजा आंखौ बैकट खालामोब्ला भेलेन्टाइन देआव सिख्ला लानानै गिदिङाब्ला बेनिखायनो नैबे फान्थाखेला अमा राजा बायदि जानांगौ बयनोबो खाजा राननानै होयो मिथिबाय आंलाय माथो नोंनि खाजाखौ मोनजायाखै बे नोंनो होजानाय बुस्थु नामा आं सिख्लाफोरनोसो राननानै होयो आसाफोर खुदुमनाय दे फालिया नामा खुदुमनाय हा सन्तला खाफाल जिला खाफाला नोंना रिफिबाय नामालै दिनै साला सन्तला खाफाल जिला आंहा गार्लफ्रेन्ड गैजा रोङिनि भेलेन्टाइन दे मानिनो मोनिनि आंहा दुखु आरो नोंहा बेयाव खुदुमनाय दे मानिनो फैदों सबबागा सोबांलां गार्लफ्रेन्ड सार्लफ्रेन्ड नांलायगोब्रा खुदुमनाय दिन नालाय खुदुमनो मोनो जायखौनो मेखौनो बेनिखायनो मालायनि गार्लफ्रेन्डआबो खुदुमगोन दिनैनि थाखाय दसे दा आच्छा सन्तला नंगौ नामालै बाथ्राया मानो नङा जानोब्रा नङालाय मानसिफ्रालाय मानोथो किस दे रज दे हार्ट दे प्रपज दे मानिलायगासिनो जोंहाबो दिनै किस दे मानिथारनांगौ बेलेगखौ मानियाबाबो औ बेलेग देखौ मानियाबाबो किस देखौ मानिथारनांगौ जोंहाबो मानोथो गाख्लाबाय थादों आं सिगाङावलाय होख्रावलाय थां सोरखौ खुदुमै थां सामसेखौनो खुदुमहैनोसै नामा ओमफ्राय बमरुआ हापांखौ सन्तला नोंखौनो मानि थाखायमोन बियो हा सोबानो मानि थाखायमोन एथ' सिख्ला थानानै सोमस्रिखौसो मोनबाय हा सोमस्रिखौसो आंनि बेसादाव जेब्लाबो नोजोर दागोन नङाबा मेगन थाइनैखौ थुख्रनानै आङो ससमा बानायना गानगोन मिथिबाय अमा राजा रावखौबो खुदुमनो मोनैखायसो खुदुमनाय दे फालिनो नागिरदों दा आंबो लुगैदोंमोन लुगैनायालाय साला अमा राजा सुवाद गावहा बयजोंबो खुदुमजानो मोनो नालाय दुगाथार आंसो मिथिगौ गोसो सिंनि दाहाखौ गोसो सिङाव खानाय दाखोनखौ नोंसोरलाय मा मिथिनो नुनायावथ' गोजाननि हाजोखौ बयबो साफा स्लिम नुयो खाथियाव थांना नायबासो हाराव हादाव थिग बायदिनो अमा राजानि बेलायावबो बिदिनो दिनैसिम रावबो सिख्लाखौ खुदुमनो मोनफेराखै मा होनो फैसा थाखासो स' खारदों भेलेन्टाइननि नामाव थेवबो मोनाखै भेलेन्टाइन दे जानायनि सिगांनो सिख्लाफ्रा खारजोबखायो उरनानै चक्लेट लासिगोन बिबार लासिगोन बायदिसिना लासिगोन लानानै भेलेन्टाइन देनि सिगाङावनो फुर बिरलांसिगोन बेले माबायदि मोनोथाय गोदै मोनो ना गोखा मोनो ना गोबाब मोनो जेबो एक्सपिरियेन्स गैया थगायसे नामा अमा राजा अमा बुन्दा थगायसे नामा मा थगाय नालाय नोंहाथ' जेव गार्लफ्रेन्ड दङ मानो थगायनाङा नङाबा भेलेन्टाइन दे फालिनो होनाय नङा किडनेप खालामना दोननाय जागोन मिथिबाय अमा राजा मानो बुजियाब्रा खुदुमनो मोनफेराखै आं सोमसिनाव सोंब्ला सोमसिनाव साला स्वाद सोमसिया गोसोबा थोनो रोंगौ मोजांबा मोननो रोंगौ खुदुमनोबा होआ होमबा दे थरना होनोसै मानसि बेलाय ओरैनो किस दे नामा दिनै मालाय खुदुमनायखौ नायनो मोनबानो जाबायलै गावथ' गार्लफ्रेन्डबो गैया फोथायना लानोबो रोङा दुमफाव माथो आरो फुंनि समाव दुमफाव बहा थांनो नोङो साख्रिया मोजांथार माथो नोंसोरना मा साख्रि मोनखो जोंलाय दालाय बे लामा जिरायनानै सिख्लाफोरजों एदावनाय थांलाय फैलाय खालामनाय मानसिफोरखौ जंखायनाय बेनो दा नोंसोरनि साख्रिया बेनिफ्रायलाय आरो मा रोंबावगौ जोंनि गोसो जों मा खालामो मा मायो नों माबे लामाजों फैदोंमोन बे लामाजों थांफिन नोंनि थार जाखादों नामा अमा राजा सिख्ला नों जेखौ बुङो बेखौनो जोङो मानिनो अमा राजा मालै नों दिनै खुदुमनाय दैयावनो सिख्लाफोरखौ बेबायदि रायो नामा गाबोननिफ्राय रायलै गाबोननिफ्राय आंबो गाबोननिफ्राय रायगोन दिनै खुदुमनाय दै नालाय खुदुमसिब्रा दुमफाव बयजोंबो अनजाथाव दे जोंहा किस दे फालिनि आयौ सन्तला खाफाल जिला मा होननाय जादों बेलाय ब्रा सन्तलायानो थिगखौनो बुंदों दिनै खुदुमनाय दिन नालाय खुदुमलायनांगौनो नङाबा पाप नांगोन सन्तलाखौ दानजानां सन्तला थांलै दुम्फावखौ खुदुमै थां दुम्फाव बेरे बाहायाव आखाइ दांना लाहाय हाफांखौनो खुदुमैनि र' थां माबा हाफां मा जादों आंहालाय दुम्फाव नों एसे फावसैब्रा नोंना खर'आ गिदिरद्राय थां नुलाय लाङा दुम्फावखौ नोंनि खर'नि थाखायनो
बेथे मोनसिगोन एबार मा नांगौ ओमफ्राय नोंना हा मा नांगौ एक चुम्मा उधार दे दो बदले में क'क्राझार उदालगुरि ले लो मा मेथाइ खननाय जादों बेलाय हाब आं बुजिया नामा दाबो देरनानै किस बिदोंब्रा नोंनाव किस आयु सन्थलालाय सोराबो नों बिदि बुंनो नारजिब्रा मिथिबा मा सानगोन नोंखौ ओइ बारमेजाय नारजिबदां खिन्थागोनब्रा आङो नै दानो फन खालामनानै खिन्थाहरखाबावनोसै आं दिनै खुदुमनाय दे फालिदों आं होननानै थां दुम्फाखौ खुदुमै थां दुम्फाव बयजोंबो अनजाथाव ओइ सन्थला दुम्फावनि खाथियावल' एसेल' दावथ्रोलाय नोंखौ आं केकटास दंफाङाव फज'गोन आं दासो जादों बुलाय बेथाफोर बुलाय खुदुमनाय दे फालिनो फैग्राना नोंसोर नोंबोथ' खुदुमनाय दे फालिनो होननानै ओंखारदोंमोन मा जाखो हा बम्ब्र सिख्लाखौ खुदुम थेवबो दुम्फावखौ नोजोर दाहो मिन्थिबाय ओइ हाबां थ' थांसै पाप्पिफोरा खर' एम्फौ बाजोब्बाय बिसोरनाव आच्छा मानो बिदि खालामखो नों हा आंथ' खुदुमनाय देसो फालिदों हा बेयाव आंनि मा गोरोन्थि थेवबो दुम्फावखौ नोजोर दाहो सोरखौ मोननांगौ जाखो खुदुमनो मोनाबाबो जासिगोन मालाय खुदुमनायखौनो नायहैलाबायनोसै नामा गोसथोलाय भारा पार्कआव थांनानै थौ नायनोसै बेफोरावनो मालायनिखौलाय मा नायनांगौब्रा अमा राजानिखौनो नायगोन मा थाङै थुङै आंनिखौसो जालायखोब्रा थौब्रा पार्कआव नोंथ' बिराद सिख्लाफोर गोसथोयोलै थौब्रा नायनोसै नोंनिखौ नायनानै एक्सपिरियेन्स लानोसै नांगौबा साथा हमना होग्रा जागोन जों जायखिजाया जोंनोल' खोन्थिदोब्रा मोगथाङाव नायनो लुगैबाय दे जागोन लांगोन आं नोंसोरखौ रायजोफोर नैथि खोन्दोखौ नायनो थाखाय नोंथांमोना दसे सम नेनानै थाथ'दो जों थाबैनो नेक्स्ट भिडिअआव फैफिनगासिनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो